Ybyआ आदैमोन Ybyआ खारबाय नामा आदैमोन Ybyआ खारगोन बायदि मोनदों आङो मानोना सिगांबो क्लाउड फुड आरो मामोन सिसिफ्रा बेबायदि एप्सआबो आरोबाव रिसार्च खालामबावनो होदोंमोन माखासे आपग्रेड खालामबावनो होदोंमोन रिसार्च होनानै थिग बेबायदिनो Ybyआबो 6000नि आरोबाव KYCनि मुङाव रिसार्च खालामनो होदों जाहैबाय आंथ' गैया आंनाव एप्सआ नाथाय आं स्टेटासआव नुबाय थायो गोबां Ybyनि माखासे एप्स सालायगिरि दं आंनियाव कन्टेक्टआव दा बिथांमोना स्टेटास होदों बेनिखायनो आं बेखौ नुदों आरो दा बेहाय जादों जाहैबाय KYCनि मुङाव 6000खौ सोबावनांगौ जाहैबाय बिनि उनावसो फैसाखौ बख'नो हागोन बे आइडियाखौ मिथियाखै नोंथांमोना जायफोरा जाम्बा बेखौ सोना लाबावगोन बेबायदि सोदोंबाथाय नोंथांमोना बेखौ मोनखाला होनना सानना लाखादो सिगांबो जाखांबाय बिदिया सिगांबो सिसिफ्रा आरो क्लाउड फुडआव जादोंमोन दा बे Ybyजों जागोन ना जाया बेखौ मिथिया जायखिजाया बेबायदिनि मुङाव जानाया बांसिनानो आइडिया बायनायसो नाथाय Ybyनि खेथ्रआव दा बियो नंगौखौसो बुंदों ना नङाखौसो बुंदों बेखौथ' मिथिला आरो बोरै KYC खालामनांगौ बिसोरहा जेबो KYC खालामनो थाखाय माबायानो गैया दा बिसोरखौ अबेनि मानि रावबो सिनायानो दा बिसोरखौ जायफ्रा बेहाय गारि सारि होदों बिसोर गावजों गावनि गेजेरावसो होलायदों ओजोंनिफ्राय खोन्थाहरदों बेबायदि खालामनो बिसोर बानायदों नाथाय ओजोंनिफ्राय जाहैबा अनार कम्पानिनि अनार बिसोर फैयाखै बेहाय दा बिसोरखौ नागिरबा मोननाय नङा बिसिनि मुं बिसिनि सावगारि जेबो मोननाय नङा दा बेनि लोगोफोर नोंथांमोना जुदि फोथायोबा रिसार्चखौ खालामनानै लाबानो जाबाय आरो जुदि फोथाया रिसार्चखौ दा खालाम मानोना नोंथांमोना रिसार्च खालामखाबाय 6000नि आरोबाव 6000 रिसार्च खालामबा खैजोन मानसिया बायगासिनो बेखौ खालामबा बिसिनाव खै खौथि जागोन दा बिदिनो दाख्लैबो मोनसे डेट होननाय मोनसे एप बेबो 3000 खौथि लानानै खारलांबाय दा बिदिनो Ybyआबो टारगेट लादों जानांगौ दा बेनिखायनो बांद्राय गोबाव दा बानाय Ybyआथ' बारा गोबाव जोरखाया बायदि मोनदों आङो दा बिदिनो नोंथांमोना जुदि सानबावदोंबा बे Ybyआ थाबावगोन बायदि सानबावदोंबा सोबानो जाबाय आंथ' Ybyबो एपबो बाहायखाया आरो आं मिथियाबो जायखिजाया बेखौ आङो वाट्सएपनि स्टेटासआवसो नुगासिनो दङ गोबां मानसिफोरा होनगासिनो दङ KYC खालामनांगौनो KYC खालामखौ मालाय बेंकआवसो खालामो मा मोनसे अफिसियेल खामानियावसो खालामो बे एप्सआवलाय बे ट्रेडिं एपआवलाय बोरै KYC खालामनांगौ जाखो आरो बेबो 6000 होबावनानैसो KYCनो बेबायदि जायो बिदिथ' जाया लोगोफोर जुदि नोंथांमोना बिसास खालामो सोना लादो आरो उनाव थैबाथाय मालायखौ दा बखि बेबायदि आरोना लोगोफोर जायफोर नोंखौ सोदों बिसोरखौ बखि जानला मेनला मालायखौ दा बखि आं दा बेनिखायनो Ybyआवबो जयेन जायाखै आरो रावखौबो सोआखै आं दा मोनसेल' एप्सआव जयेन जादों बे एप्सआ गोदानसो बे एप्सआवबो आं बारा गोबाव थागोन बायदि मोनाखै आरो रावखौबो सोआखै आं दासिमाव रावखौबो सोनो हायाखै आरो रावखौबो सोनो रोङा आङो सोनो रोंनायबाथ' आं मालांखानो Ybyआव हाबनानै सोसिगौमोन नाथाय आं सोनो रोङा आंनाव बेबायदि आइडिया गैया मानसि सोनायनि दा जाय बिथांमोना गोदान एपआव जयेन जानो गोसो दं नैबे गाहायाव दङ आंनि माखासे कन्टेक्ट डिटेल्स बेहाय आंनो कन्टेक्ट खालामबानो जाबाय आं लिंकखौ होबाथाय गोबां मानसिफ्रा डाउनलड खालामगोन आरो जयेन जालाबायनोबो हागौ आं बिदिखौ लुबैया नोंथांमोननि रां खस्थ' खालामना मोननाय रां बे रांखौ आं ओरैनो गारजानो लुगैया आरो बे आंनि गोदानै जयेन जानाय जायबा प्राइस बेनि प्राइसआ जाबाय 600 रांल' नोंथांमोना बेहाय गोसोबा कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना गोसोथारब्लासो कन्टेक्ट खालाम गोसो गैयाबा बादो दा बे Ybyनि खेथ्रआ बेनो Ybyआ खारसिगोन बायदि मोनदों आङो मानोना KYCनि मुङाव 6000 आरोबाव बिबावदों जाहैबाय दा बेहायनो गोरों गोरा मेलेम गोनांफोरा मिथिखानांगौ सिगांबो सिसिफ्रा आरो क्लाउड फुडआ बेबायदिनो आपग्रेड खालामनो थाखाय KYC बायदिनो रांखौ बिनानै आपग्रेड खालामनो होदोंमोन अब्लासो रांखौ मोनगोन होनना बुंदोंमोन नाथाय गैया खालामदोंमोन गोबां मानसियानो नाथाय गैला बेबायदि जादों आरोना लोगोफोर अब्ला लोगोफोर Ybyआ खारबाय नामा आदैमोन नोंथांमोना जुदि खारबायबा खारबाय नर खाराखैबा खाराखै नर फोथायोबा फोथायै नर फोथायाबा फोथाया नर रावखौबो रायलायसो खालामना लाब गैया सोरबा सोदोंबा बे रायजागोन सोरबा मानसि सोदोंबा जर जबस्ति सोरबा आबादारिफोरखौ सोदोंबा बिथांमोना रायजाखागोन आरो बिथांमोना बिदि खालामनाङामोन जुदि सोदोंबा बे खस्थ' मोननाय 6000 रांखौ बेबायदि एप्स नंखाय एप्सआव बाहायनानै जुदि खारजादोंबा गोबां खहानि बाथ्रा जागोन अब्ला लोगोफोर बेखिनियानोमोन जुदि मोजां मोनदों लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो गाज्रि मोनदों डिसलाइक खालाम गाज्रि रायहर नोंथांमोननि सायावसो